खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 डिसेम्बर शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्म। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहायाव सानाय सुनाय जागोन। देहानि सानाय सुनायनिफ्राय उदां मोननाय नङा। बृष राशि। धोन आरजिनायनि फारसे मोजां सान। फालांगि बिथिङाव गोबां रां आरजिगोन। समा नोंखौ मदद खालामगोन। मिथुन राशि। मोजां सान। लटारि लायोबा खाफाल जुफिनायनि मिजिं दं। हरखाब धोन सम्पथिखौ मोननो हागौ। कर्कट राशि। फारफ्रोम खामानियावनो नोंथांखौ हेंथा होगोन। खामानियाव आवगायनो हानाय नङा। साननायजों समखौ बारहोगोन। सिंह राशि। नखरनि बबेबा मोनसे जेंनाखौ लानानै गोसोआ लोरबां जागोन। गोसोनि लोरबाङा नोंथांखौ जेरावबो आवगायहोनाय नङा। कन्या राशि। मोनथावै बेसादखौ गोसोआ मोननो लुबैगोन। आखायाव थानाय रांखौ जायखिजाया बेसादफोर बायनो लुबैगोन। तुला राशि। दिनै नोंथांनि गोथार सान। गोथार सानखौ लानानै गोसोआव गोजोन खुसि फैगोन। नखराव मावनो लानाय खामानिया गोथारै थांगोन। वृश्चिक राशि। गुबुनखौ हिंसा जागोन। गुबुननि खामानि मावनायखौ हेंथा होगोन। हिंसायारि साननायजों खामानियाव आवगायनाय नङा। धनु राशि। गोसोनि असान्थिया नोंथांखौ थाथेरनो हायै खालामगोन। नखराव हरखाब गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। मकर राशि। मोजां सान। हरखाब माबा मोनसे मुवा मोननायनि मिजिं दं। गुबुन गुबुन खामानियाव आखाइ होयोब्ला नोंथांनि खाबु गोनां जागोन। कुम्भ राशि। जेरावबो खहा जागोन। फालांगियाव खहा जानायनि मिजिं दं। रां बाहायनायखौ मिथिस्लाबनाय नङा। मीन राशि। नखराव बाय बाहागिफोरखौ लानानै गोरोबनाय फैगोन। गुबुन लोगोफोरजों गोरोबफिनगोन। गोसोआव गोजोन फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो गासिनिबो जिउआव दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लिनि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों। ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों। ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।